डिफेन्सनि गेस्ट रुमाव सफैबाय ना हेलो लोगोफोर गुड मर्निं फाइनली आङो दा बेंगलर मोनफैबाय चलो फिर दीदी मैं ठीक है आंटी चल हाँ हाँ ठीक है बाय दा आङो ट्रेननिफ्राय ओंखारनानै मेन रडसिम थांग्रोनोसै दा माजों थांनाय जायो दा अट' गाखोबाय लोगोफोर आङो बेंगलराव बिराद गुसु मोनबाय सौफैनानै आं गस्ला गुदुंबो लाबोआखै बिदिब्ला थांबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोनहाबो फैदो आंजों लोगोसे आं बबेहाय थाङो फाइनेलि मोनफैलायबाय नै आं थाग्रायाव दा आङो डिफेन्सनि गेस्ट रुमाव सफैबाय नै आंना रुमा बेडआबो मोनथाम आलमारि डाइनिं टेबोल बेडआबो मोननै खिन्थु मोनसे खमै जाबाय आंना नै खिरखियाव पर्दाया गांसेल' नालाय बेडशिटखौनो सोरबाया खानानै लानानै उन्दुदों आरो बे बेड पर्दाया गैया सोलिगोन दे जेबो नङा आंबो हारसिङैखा नालाय होमबाबोथ' मोनबाय ड्रेसिं आयना दरजाया मोननै दंखायो नैबाव मोनसे ओमफ्राय बैहाय मोनसेबाव आरो मोननै लागायजायो लेट्रिन बाथरुमानो जा गिदिरखा आयना बेहाय रुम मोनबासो आङो सान्थि मोनखायो नङाबा सिभिलाव थांनांगौबा एसे गिनाय मोनोना हिनजाव मानसि मालाबा बांद्राय बिहिर जाबा मोननोबो नागिरा आरो बेहाय ओमफ्राय नैबेथिंजाय बेलकनि दङ बेलकनि सोराङाखैनो दाबो 5:30 जाबाय खोमसिबो दं आरो दासो एसे सोरांबोहांगासिनो दङ लामा सेराव मोनासै आं फार्स्ट टाइम बे 4th नाम्बाराव थाफेरगोन 4th नाम्बार रुमाव मोनबाय आङो माबा 10 नाम्बार 9 नाम्बार 3 नाम्बारफ्राव थाखांजोब्बाय खिन्थु बेयाव थाफेराखैमोन आरो दिनै फार्स्ट टाइम थागोन बाबुनो दाउनि आसार लाबोदोंमोन ना बेखौ एसे नायग्रोनोसै माने न'आव एसे गारबोनाया गुफुर जादों जाहैदों गावसोरसो गुबुन खालामखो ना माखो माबा दै गोनां सामसफोरजों हाबनानै मोजाङै मारियाखै ना मायाखै दा बे माबायदि जाखो खें मोनबाय आङो सौफैस्लाबनानै नायाबानो थानो हाला आरोखि बिदाफोरा बानायनानै लाबोदों बायसान्स गाज्रि जायोबा फिसालायाबा नोंसोर जागोन ना ओंखायनो नायग्रोनो बेखौ जा फानखबनानै लाबोखादों थाव जानो गिनानै थाव गबाथाय जिफ्राव नांजोबगोन ना जिजोंनो ज' लाबोनाय जेबो जायाखै मोजाङैनो दङ लोगोफोर बे गावसोरसो एसे भुल खालामजागोन मोजाङै मारिनानै दोनाखै फिसाजोजों ओंखाय बिदि जादों मैया मोनायाव खिथाहरनानै खें थानो सुखुला आङो सिथावाबो गेस्रेम बानायनानै लाबोदों आङो सिथावखौबो ओरैनो लाबाथाय बायजोबगोन ओंखायनो बयामाव सोनानै लाबोदों दासो उन्दुनानै सिखारबाय लोगोफोर आङो सौफैनानै गुसु मोननानै उन्दुग्रोबाय आङो दुगैयासैबो डाइरेक्ट उन्दुगोन होननानै थानानै दासो सिखारबाय आङो उन्दुबो जा ओंखारबाय ओमफ्राय जा गोजांनायबो मोनबायना ओमफ्राय दुगैबा आरो गोजांसिनबावगोन सानबाय आङो ओमफ्राय जियाबो जोमनो लाबोआखै आङो फिसाज्लानाव गालांखायो आं मोनसे दा बेखौबो थाङाखै नालाय दाहाय थांबासो लाबोगोन दा 10:30 जागौलायबाय आङो उन्दुनानै सिखारनानै दा ब्रेकफास्टबो जायो टाइमा जाला ओरैनो दुगैया गारबालाय बोरै थांबावनो ओमफ्राय दा दुगैखांनानैसो थांनोसै फिसालानो लाबोनाय सिथावखौनो जानोसै आङो बिस्कुट दंलाबायो बेखौ एसे जानोसै दा खेबसेनो ओंखाम जानोबा थांसै आरो बिस्कुट जादेरबावनोसै नै इउनिबिक बिस्कुट गोथाव मोनो आङो बेखौ जानो इउनिबिक बिस्कुटखौ केन्टिननिफ्राय लानानै फैगोन आं जानो दै बथलाव गारनानै फैबाय दा ट्रेनाव लाबोआसै ओमफ्राय दा बेयावथ' दैया सोनानैसो लायनानै लोंनांगौ ना दा नैबेहाय टिफिनावनो लानानै फैबाय आं दैखौ लोंनो बे सेकेन्ड दाबानिफ्राय आंनो सासे लोगोआ हरदोंमोन ना
बेदर एवनानै दा बेखौनो आङो सुनानै लाखादोंमोन दा बेयावनो लानानै लोंनोसै आं दैखौ दा बायहेरायाव थांबासो लाबोनोसै बथल बाय गैया गैया नालाय मोनसे नङा मोनसेबो मेनेज खालामनांगोन ना ओंखायनो थिग थाक बेखौ गोसोखांबाय बेयावनो लायबाय आरो दा आङो दुगैखां लोबखां फ्रेस जाबाय दा ओंखाम लायनो थांनोसै आङो ओंखाम लानानै रुमावनो जाफैगोन ओमफ्राय नै आङो दा दाखालिनि फ्लिपकार्टआव दिहुननाय लंपेन्टखौ गानलायलायदों जा कमफर्टेबोलखौ मोजां मोनखादों गाननो नै माबायदि नुखो नै गोजानाव थाबासो नुलायलायो जा मोजां मोनखादों गाननो कमफर्टेबोलनो मोजां ओमफ्राय ना बेयावथ' पुरा हटेलफ्राथ' जा गिदिर गिदिर ना ओमफ्रायसो जानायफ्रा बांद्राय हेभि जायो माबा मसला बागेरा आंनाथ' बारा उदैया थावरिनो हाया ना बिदिखौ ओमफ्राय आङो बांद्राय मसला हिरिखौथ' जानो हाया नालाय ओमफ्राय मोनसे हटेल फिसा दं आरोखि बेयावनो लायनानै जाफैयो आं बे संग्राफ्रा बाङालिफोर माबाफोर दंजोबो आरोखि ओमफ्रायसो सिम्पोल नर्मेल जों जेरै जायो बेबायदिनो सङो बाहाय सादा ओंखाम ओमफ्रायसो दालि सब्जि बा भिन्दि फ्राय बेफोरबायदि मोनो आरोखि दा आङो बेखौनो लायनोसैलाय आंबोथ' आङो हटेलाव बिदि हेभि जायोबा प्रब्लेमबो जागोन नालाय उदैया ओंखायनो गाबोन फिसालाजों आंजों मोनसे हेभि जानोसै दिनै आङो लाइट जानोसै दा मोनायावबो लाइट जानोसै आं हारसिङाव लाइटखौनो जाखायो आरोखि थ'दो बिदिब्ला लोगोफोर आंजों लोगोसे आंनि ओंखाम लायग्रा हटेलसिम मैया स्टेसनाव दै बथल लानायाव 15 रुपिस नालाय ओमफ्राय 5 रुपिसआ खुस्रा गैया होननानै नै चक्लेट लाबोदों चक्लेट सोबै सोबै थांनोसै आङो दा मा चक्लेट काच्चा आम केन्डि चक्लेट बेरायनोबो रावबो लोगो गैया नालाय हारसिङैसो ओंखायनो बेखौनो सोबै सोबै टाइम पास थांनोसै दै बोहैनाय बायदि भैया वेज चाउमीन है वेज चाउमीन कितने का है प्लेट हाँ पार्सल 65 अच्छा 3 पैक करके रखना बना के मैं उधर से आती हूँ मैं उधर से आके ले जाऊँगी आप पैक करके रखना 3 हाँ 195 हाँ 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 हो जाएगा नहीं तो 4 ही बना लेना भैया 4 बना देना नहीं तो ठीक है फिसालानो चाउमिन लांनो नागिरदों ओमफ्राय आंनाथ' ओंखामा हौरैसो मोनबावो थाबायलांबावनांगौसो एसे कैसे हो राइस चाहिए
पैक करके लेके जाना क्या दे राइस वाइट चना बेस्ट वाला मिल्स देना हाँ मिल्स हाँ मिल से मिल्स एक पार्सल दिया अपन नहीं रोटी तो नहीं चाहिए ओनली चावल 40 का दे 40 का हाँ असमीस है बाबू असमीस गरम कौन আছে गरम হ্যাঁ খোলা না কোকরাঝার কোকরাঝার আপনার গরম নাকি ওখানে आप भी असम में हाँ पूरा असम पे चलो अच्छा है मैं भी आते ही इधर ही आते लड़का को मिलने आता है 2 महीना में इधर से लेके जाते मानसिफ्राबो गिदिर जासोगारो बेयावबो ओंखायनो टाइम लायो खालियानो थानो मोना फिसाज्लानो चावमिन लांनो नागिरनानै बानायनानै दोन थिननाया बानायाखै दसे नेनो थिनबावलायबाय गिदिरथार बायहेरायाव थाबाय गरम मोनबोलायबाय ओमफ्राय नै लानानै फैबाय आङो नैबे आंनि थाखाय ओंखाम नैबे फिसाज्लानि थाखाय बे चावमिन लोगोफोराबो मोनब्रै मोनबा फैगोननो साब्रै साब्राथ' होननो रोङा फिसाज्लाया मोनब्रै मोनबा लोगो फैखागोन मामि होनो नालाय ओंखायनो आङो मोनब्रै प्लेट लाखाबाय चावमिनखौबो आंनाथ' नै मैया बे बाङालि लोगो हरनायानो दंखायो ना फ्राय नाथुर फ्राय हरदोंमोन आंनो दा बेखौ जानोसै आं ओंखायनो आं दा मिरामिस लाबोखाबाय ओमफ्राय नै फिसाज्लानो रसगल्ला हरदों ओमफ्राय फिसाजोनोबो मेथाइ हरदों आरोखि बियो बायनानै फिसाज्लानो लांदो होननानै बेखौथ' आं जाया फिसाज्लानो दोनसै जाना लाग्रोनोसै लोगोफोर उखैबायबो ब्रेकफास्टबो जानाय जायासै दिनै नै दै बथलखौ लाबोबाय आं आधा लिटार बेयावनो मोनखायो नालाय खालि बथलनि थाखाय आधा लिटार बायनानै लाबोबाय ओमफ्राय नै ओंखामाबो पापरबो मोनसे मोनलायलायो मिरामिस 40 रुपिसनिल' ओंखामाबो सादा ओंखाम बेबायदिसो जुनानै हरो आरो गरम फोथाराव नै जा बुरजा मोनखाबाय ओंखामाबो बेयावनो जानोसै मानो थोरसि नांलायलायनो हारसिङैयावलाय बेबो दङ ओंख्रिखौ बै थिखिखौ लानोसै ओंखामा माइरङा मोजांखौनो होयो नै दालि साउथनि नालाय कारि पात्ता होआबानो जाखाया बिसना नोरसिं बिलाइ ना फुदुंनायखौ जानो लुबैलायथारबाय ना टेस्टी झींगा मछली जानोसै नै रसम सम्बार आंना देहायाबो बिदि रुलाबायनायखौसो हाखायो नालाय बेयाव मोजां मोनो ओंखायनो लायो आङो थैंक यू अर्पिता का मम्मी आपने बहुत टेस्टी झींगा मछली का फ्राई किया और मछली फ्राई करके दिया मेरे को बहुत अच्छा लगा थैंक यू मेरा वीडियो देखा है तो जाखांबाय आङो दा दसे बेलकनियाव जिरायना थानोसै टाइम जाथ'वाखै नालाय बाबुखौ नायनायनि नै जाबो सुनानै फोरानजोब्बाय आं गानबोनायखौ मेन रडआ ओरैबायदि गिदिर जाखायो दा ट्राफिकलाय नालाय थाथ'नानै दंलाय दा ओरै फारसेनिखौ हगारखांबासो बिदि थांगोन फुरा गिदिर जानानै दंलाय बैयावनो माबा खृष्टानफोरनि मोनसे गिदिर माबा दङ चार्च दङ फुं जाबानो टें टें घन्टि बाजायफैखायो बेयाव आवाज थानो मोनथ'वाखै दाबो थानो मोनहांबाय होथारलांसिगोनलाय एबार र'नो ओरैबायदि गिदिर जाखायोहाय लामाफ्रानो दसे आराम रेस्ट खालामनानै थानोसै न'आव ओरैबायदि खामानि जानायनि दा बेयाव जेबो खामानि गैया जिरायनानै थाबाय थानो मोनबाय एसे रेस्ट मोननाय जालायबाय आरो आंना बिदिब्ला दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनसिगोनलाय फिसाज्लाखौ लोगो हमनायखौ बाय बाय